हौवाजों नोङो बोरै उन्दुनो हागोन सानथाम गाहाम लाजिनो रोङै मोखाङाव बबेयाव थांगोन मोखाङाव बबेयाव थांगोन सुवाबो नोंना दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा लोगोजों लोगोनि हौवाजों गाज्रि सोमोन्दोआव थांलायनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। स' नोंथांमोना फेसबुकाव गोबां नुनो मोनदों, नाथाय दिनैहाय नोंथांमोना फुल जोबजासे इउटुबनि गेजेरजों नोंथांमोना गोबां भिडिअ क्लिप्सखौ नुनो मोनगोन। स' रायजोफोर नोंथांमोना नायनानै लाग्रो। बिनि सिगांनो आं नोंथांमोनखौ खावलायग्रोगोन, नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। नाहर दाबो नै भिडिअ खालामाखै आं रावखौबो खालामगोन नों बिदि थांनो नाङामोन राजा मिसाय नोङो लोगोसो जेनेबा नों थाफैबाय नों एफा अननानै नोङो थाफैबाय ओमफ्राय नों मानो बिदि खालामनांगौ दे नों दस्रा हिनजावजों फिसा गारबाय ओमफ्राय दा दंबावो साननानै नायलाय नोङो नोंखौ लाखुमानानैसो दङमोन आङो मिथिबाय नोंखौ बिनानाव हिसाबै लाखुमादोंमोन आं लाखुमादों हटेलावबो खिन्थायाखैमोन खिन्थायाखै हटेलावबो लोमजादों गेस जादों होननानै खोन्थादोंमोन बियो ओमफ्राय नों मानो बिदि मावखो दे होनना साननानै नायलाय नाथाय नों आंनि हौवाजों बोरै उन्दुनो हाखो नों बेजों रिलेसनशिपआव दङ होननानै नों मिथिखानानै नों मानो उन्दुखो आंनि सान जाबाय जाबाय सनिमा जाबाय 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 सनिमा जाबाय सनिमा जाबाय जाबाय रेन्डि सालामारा सट जाबाय नोंसाला इसिबां नायनो बिखोमजो हरजोबबाय हौवाफोरखौ आजिखालि मा सेरनो हरजोबो नोंनि बै सानसे थांनानै हर थाहैनाया फाटगावनियाबो आंनो हरबाय आं मा खालामनांगौ नोंखौ आंनि हौवाजों लाइफटाइम जाबाय सनिमा जाबाय दा बुसै जाबाय दे सनिमालै जाबाय होनो सनिमा जाबाय दे जाबाय जाबाय बैथालि जाबाय होनदों आं बैथालि नोंनि खानाय सनिमा रावजोंबो रायलायला नोंनि हौवाजों आं रायलाया दे जाबाय जाबाय फांनायलायदो फिसानो सनिमा रुमनि मानसिफ्राबो दावसै सनिमालै जाबाय ओइ साला ओइ हामा जाबाय बे लोगोनि हौवाजों नोङो बोरै उन्दुनो हागोन सानथाम गाहाम लाजिनो रोङै मोखाङाव बबेयाव थांगोन मोखाङाव बबेयाव थांगोन सुवाबो नोंना जोंनो खानायखौ मिथिदों बैथालि साला लाजिनो रेन्डि फेसबुका देखाय रेन्डि मा बिदि खालामदों फेसबुका देखाय रेन्डि You people हाथाव समर बर' मुदाबाद लेवरा समर बर' हाथाव मोनजोबबाय जों थालांबाय अरुणदय मोनाखै मोनाखै सिगाङाव मोनबाय थायोमोन मोनबाय थायोमोन सोर दाना ओमफ्राय दानदोंना मादों मिथिया दाखालि गाबोस लांफैनाय हाग्रा गारलांबाय बान गारलांबाय माइरं गारलांबाय ओमफ्राय भटार लिस्ट लांबाय एखौनो नम्बर लांबाय गैया गैया ओहो गैया जों बान्दिसो नै बान्दिसो बान्दिसो बिदिब्लाथ' बान्दिब्लाथ' मोनथारनांगौमोन मोनथारनांगौ उर्जिन मानसि नोंसोरो अरजिन मानसि जों मोनबाय थाखायो गारि गुरा गोनां बिल्डिं गोनांफ्रानो मोनदों बारि बागान गोनांफ्रानो मोनदों मोनबाय आर्मि गोनाङानो मोनबाय आर्मिफ्राबो मोनबावदों मोनबावदों आर्मिनि न'खराव साख्रि गोनाङा बेनो मोनदों अब्लाथ' नोंसोर जिनियन ना नोंसोर मोनथारनांगौ जों मोनथारनांगौ जोंहा बिधबा जों थैनायनि डेट होखानाय सिगाङाव मोनबाय थायोमोन मोनबाय थाखायो इउ पि पि एल नि समाव मोनबाय थायोमोन मोनखायो बेनि सिगाङाव जों मोनखायो एसे अयनाय जाद्रायबाय जादों मोनखानायखौनो दाननाया दानदोंना मादों मिथिया मथे दे जों मोनाखै खिन्थु मोनाखै मोनाखै दाख्लै इलेक्सनानो जासिगोन जों खनथाम नायबाय खनथामावबो गैया ओमफ्राय जोंखौ मेनेजारा बुंबाय नोङो मोनबाय थानाय मानसिफोरा मानो मोनाखै थां गराव होननानै मिया आंखौ रायबाय थांदे थांनांगौ नोंसो मोनखाबाय थायोना होनना बुंदों माबायाव बबेनिमोनलाय बबेनि जोङो सिमाफोरा बोलागुरि माने हरिसिंगा समाज बेबो एसे खाथि खाथि प्रहलाद बिमा बियो सिनायोबा आच्छा प्रहलाद मुसाहारि बिमा दे मादैयाबो मोनासै गैया मोनासै आरो दंबावो सिमाफोराव बान्दि दंबावो गैया बान्दि दंबावो बिराद दुखु मोनदों जोङो हाबारियानो गैया हाजिरा मावना मोनबा मोनजाबाय मोनजायाबा गैया बेनिखायनो जों दायो सारनियाव आखाइ खरस मोनगोन दाना हायनो गैया लद हायबाय सोर सारनाव ट्रेडिटनाव लोगो मोनासै लोगो मोनबाय फैसा गैया दों गारि भारा थांजोब्बाय होननानै हायबाय सार फैसा थाइसेबो हरासै आखाइ खरसाबो हरासै गैया आखाइ जोङो गारि भाराबो थाइसे मोनगोन दाना हाबिनि आरो गैया बिराद दुखु नांदों जोङो फिसाला साबा दङ आरो लेंग्रा लेंग्रिया बारा आथिं बायनायजों जा आच्छा
दे दे बिराद दुखुनांथाव ओरैनो दलरै जिरायना थानाङा एसे बुंबाय था बुंबाय थानांगोन औ। आथिं लेंग्रा आंहा न'खराव आंनि बिहामजोआ दायो आथिं लेंग्रा आथिं आखाइ बायनाय फिसौला ओमफ्राय दायो बेंगालाव खामानि मावनो थांदों औ। ओमफ्राय जों दायो बिमा बिफा साब्रै दङ न'आव दे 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 बिहामजो फिसाला सानै आरो आं दे, आरो जागोन बिफा गैखाया दि औ। मालिक गैखाया दे दुखुनांथावना जाबाय आरो ना दुखुनांथावना जाना दङ औ दायो दे दे अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय दा नोंथांमोना बैफोरबायदि भाइरेलनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब